बेखौसो बुंनो सानोदि गर्जन मोसाहारि बिथाङा आनलाकि लिडार आरो लोगोसे अराय सम बेरेखा दोलो आरो जेन्नाय दोलोआवसो थानो मोजां मोनो होननानै माखासेया बुंनो सानो माने बिनि सायाव मा बुंगोन सार? नोंथाङा नंगुबै सोंलुखौनो सोंदों जे गर्जना जेन्नाय दोलाव थानो मोजां मोनो, नोरजिया दलजों थाफानो मोजां मोनो बा अपोजिसनाव थानो मोजां मोनो। एक्चुअलि नंमारगौ, आंहा बे आंनि लाइमोन देरफुनाय समनिफ्रायनो आं बे चइसखौ लादों। जेब्लानाखि आं केरेलायावहाय मोनसे बाइबेल कलेजाव आङो आंनि मास्टार डिग्रिखौ आं फोजोबो, बे समावहाय बे बाइबेल कलेजनि प्रेसिडेन्टआ आमेरिकानिमोन। आं बे समाव हाबाबो लाखाबाय, केरेलियानि सासे आइजोजों हाबाबो जाखाबाय। गोसो जायोब्ला आं बाहायनो थानो हाखायो। नाथाय आंनि गोसोआ उन्दै समनिफ्राय होनबाय थादों बड'लेण्डआव थांनांगौ, बड'लेण्डआव माबा मोनसे मावहैथारनांगौ होननानै आमेरिकानि प्रेसिडेन्टआ आंनो थोजासे अफार होजोबदों, गासिबो सुबिदा न' बां एन्टायार कलेजखौ आंनो नायनांगौ। खारन बियो बोसोराव मास मोनथामल' फैयो, बेनि एबसेन्टआव आंनो नायजोबगोन बे एन्टायार कलेजनि एक्टिभिटिसखौ। बे अफारखौ होदों, गारि मथरनि सुबिदाखौ होदों। थेवब्लाबो आंहा साननाय दङ जे गर्जन बायदि बेक्तिया केरेलायाव हाजार दङ, आंखौ मानो नांगौ? I will go to Bodoland. Bodoland will be needed of me. दा थिग बेबायदिनो आङो BPF जों थाफादों। जेब्लानाखि सुक्तिनि उनाव BTR सुक्तिनि उनाव धीरेन गड गबिन्द गड जायाखै होनब्ला आङो BPF जों एसे थाफानो मोनदों। आं BPF आव हाबाखै दे, गोबां मानसिफ्रा BPF आव हाबदों होनना बुङो, नङा। आं हाग्रामाजों साननैसोबाव थाफानो मोनदों। आङो बिराद नोजोर होदों, हाग्रामानियाव गर्जन बायदि गोरों गोरा राफोद मानसि मेरला दङ माथो। बिनि उनाव आं UPPL आवबो नुबाय, आन्दलनखारि मानियानो UPPL आव दामा दामिजोब। गर्जनालाय बाहायलाय माथो जायगा दं। आं बे गासैखौबो सानबाय, कंग्रेसआथ' बायनायनाव गबिन्द बसुमतारी आदाया होनदों गर्जना बायनायनावआवसो गाखोयो, बे गोदोफागोन होननानै। दिनै गोदोआखै, बे कंग्रेसआव फैनानै गर्जना बायनायनावखौ मेरामत खालामनानै आं जावबाय थाबाय। बे मोनबा डिस्ट्रिक्टआव गोबां मानसिखौ आङो आंनि आखाइजोंनो जयनिंबो खालामनो हाबाय। दा बे नंगौ, बे आंनि गुनखा, आंनि नाजानायानो बेनोखा। सोरबाया बोलो गैयाबा आं बिनि लोगो। गरिबनि न'खराव आं आलासि जानो मोजां मोनो बांसिन, माहाजोननि न'खराव आं एसे आसु आसु मोनो। दा बे नोंथाङा जेखौ सोंदों, गोबां मानसिफ्रा आंखौ बखियो, गर्जना जेराव जेननाय बाहाय थानो मोजां मोनो, गर्जना जायहा नोरजिया बेजोंसो मोजां। बेनोखा आंनि नियमानो। खारन जोंनि बड'लेण्ड बायदियावहाय जोंनि रायजो राजाफ्रा बांसिनानो गरिब गोजा, 70% गरिब। जों गरिबनि लोगो जायाबा बे हारिखौ बोरै बोखांनो हागोन? इउ आर राइट।